मोनखानाय रिजार्भेसन बियो गोमालांगोन गाबोन समफोर साख्रि बाख्रियाव जों मोननाय नङा खुलुमबाय नमस्कार नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायबाय नोंथांमोना मिथिगौ जे 10 नभेम्बरनि जि माने मास गेटारिं 6टा जनगोष्ठीनि हेंथायै जि सनापुरनि मिनिस्ट्रियाव लानाय जादोंमोन अखमनि जिमान जि ट्राइबेल माहारिफोर दङ ट्राइबेलफोर दङ गासैबो बेयाव लैहोर लैहोर थांनानै बे मास गेटारिंआव माने बाहागो लाहैदोंमोन मानो होनोबा अखमाव दिनैनि बे तारिखाव मा जादों 6टा जनगोष्ठीया गावसोरो एसटि डिमान्डनि थाखाय एकदम गिख्रंथाव मोनसे मा आन्दोलन धाराबाहिक मोनसे मा खालामगासिनो दङ बिनि थाखायनो जोङो 6टा जनगोष्ठीनि हेंथायै 10 नभेम्बर खालि जिमान जे ट्राइबेल आफादफोर दङ ट्राइबेल सुबुंफोर दङ गासैबो जोङो बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाहैदों आरो मोनसे खोथाया जाहैबाय खोब माने इन्टारेस्टिं दै मानो होनबाथाय बिथाङा सासे बिजेपिनि दैदेनगिरि आरो सासे राभा हासं अट'नमास काउन्सिलनि मा बिथाङा CEM नङा होमबा बिथांनि मुङानो जाबाय टंकेश्वर राभा बिथाङा दिनै तारिखाव हिर' जादों नङा होमबा बयबो बाख्नायदों बिथांखौ मानो बाख्नायदों मानो होनबाथाय बिथाङा बिजेपिनि सासे दैदेनगिरि जासेयावबो बिथाङा सासे CEM जासेयावबो माने मा खालामदों बै माने 6टा जनगोष्ठीनि हेंथायै बे सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लाहैदों आरो हेंथायै बै माने 6टा जनगोष्ठीनि हेंथायै मा बुंदों बिथाङा बाथ्रा बुंदों नङा होमबा बिथांनि हयতো लेक्सार बा बिबुंथि बेखौ नोंथांमोना बयबो खोनादों आरो ससियेल मिडियायावबो निउसफोराव नोंथांमोना बिनि जि स्टेटमेन्ट बेखौ नुनो मोनदों नङा होमबा बिथाङा बुंदों जन्मसुत्रे बिथाङा मा सासे ट्राइबेल होनना बुंदों नङा होमबा सासे बिथाङा ट्राइबेल CM पदआ मा टेम्परारि होनना बुंदों 5 बोसोरनि थाखायल' बियो गाबोन दोङो मा दिनै गैया नङा होमबा दिनै दोङो गाबोन गैया CM पदआ दा बिथाङा फार्स्ट मा बिथाङा सासे जनजाति सासे ट्राइबेल सुबुं बिनि उनावसो बिथाङा सासे मा CM बा MCLA नङा होमबा जोंनि जेमान जि दैदेनगिरिफोर दङ BTCनि बा 6 सिडिउलफोरनि नङा होमबा जेमान जि 6 सिडिउल दङ जोंनि माने आसामाव कार्बि आंलं डिमा हासाव लोगोसे जोंनि BTC दा BTCनि माने दैदेनगिरिफोरा माने बिथांनिफ्राय सोलोंनांगौ दं होननानै आं सानो मानो होनबाथाय जोंनि BTCनि बर्तमान आथिखालनि चिफ बिथाङा अथ'स' मा बुंबावदों STखौ दाखालि नोंथांमोना नुनो मोनदों जे ST नांगोन नाङा सोरनो ST नांगौ नाङा मा नांगौ हानि बाट्टा नांगौ ना मा नांगौ बेबायदि बाथ्रासो बुंनो मोनदों नङा होमबा बियो हेंथासो खालामनांगौमोन आरो दाख्लैनि हाबाफारियाव बिथाङा थांनांगौमोन बाहागो लाहैनांगौमोन मानो होनबा बिथाङा पावाराव फैखाबाय दा बिथाङा मा खालामदों गिनानै जाहाथे माने 2026नि जिथु माने आसाम एसेम्बलि इलेक्सन बे इलेक्सनाव रावबो BPFखौ बा UPPLखौ भट होनाय नङा होननानै सासेबो दैदेनगिरिया माने बै हाबाफारियाव बाहागो लाहैयाखै बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव सानदों नामा जे 6टा जनगोष्ठीया ट्राइबेल जाना फैनायनि उनाव सिडिउला थाबाय थागोन 6 सिडिउलनि पावार एन्ड फांसना थाबाय थागोन सानदों नामा बिथांमोना नङा गाबोन समफोर 6टा जनगोष्ठीया ST जाना फैनाय लोगो लोगो बे 6 सिडिउलनि जेमान पावार एन्ड फांसन बे गुबुन हारिनि आखायाव थांजोबगोन मानो होनबाथाय बिथांमोना रिजार्भ सिटफोराव बिथांमोना कन्टेस्ट खालामफैगोन गेलेफैगोन इलेक्सन गेलेफैनानै गाबोन समफोर पावारा बिसोरनि आखायाव थांगोन अब्ला नोङो जि समाव माने स्टेन्ड लानांगौमोन जि समाव स्टेन्ड लानानै बाथ्रा बुंनांगौमोन बे समाव जुदि बुङालाखानो थानानै सिरि भटनि खाथिराव इलेक्सननि खाथिराव जुदि सिरि थानानै सिरि थायोब्ला गाबोन समफोर जोंनि पावार माने जि माने मोनखानाय जि 6 सिडिउल पावार बे पावारा गोमालांगोन दा बेखायनो बे राभा हासंनि CEM टंकेश्वर राभा बिथांनिफ्राय जोंनि दैदेनगिरिफोरा सोलोंनांगौ दं होननानै आं सानो दा बेयाव आरो मोनसे बाथ्रा अखमनि जिमान जे ट्राइबेल माहारिफोर दङ बेयाव थांदों दा बर'नि दाख्लै माने बारा सम जायाखै बे जोनोम मोननाय आफादा गावखौनो माहारि आफाद होनना बुंना लायो बनसु बे बनसुनि आफादगिरि बे मनजिल बसुमतारिया मानो बाहागो लायाखै बिथाङा मा ST जाना माने जाना फैनायनि उनावसो माने खुद्रिसारगोन नामा माने सोमावसारगोन नामा बिथाङा गावखौनो माहारि आफादनि माने आफादगिरि होनना बुंना लायो बनसुखौ माने गाव माहारि आफाद होनना बुंना लायो नाथाय जुदि माहारि आफाद होनबा बै हाबाफारियाव मानो 3 तारिखाव मानो बाहागो लायाखैसै मानो फंसेबो स्टेटमेन्ट होआखै जेबोखौनो होनाय नुवाखै जोङो खिन्थु बिसोर गावखौनो मा बुंना लायो माहारि आफाद होनना बुंना लायो खोब दुखुनांथाव बाथ्रा आरो थ' बेखायनो जोंनि दैदेनगिरिया सम थानायावनो बाथ्रा बुंनांगोन स्टेन्ड लानांगोन फैबाय थानाय जि माने प्रतिवेदन होगोन माने रिपर्ट मोनसे गथायगोन 25 तारिखै मन्त्रि माने केबिनेट मन्त्रि गथायगोन माने
दा बेयाव जोंनि जिमान जि MLA मिनिस्टार दङ बैफोर बिसोरो मा रुल लागोन बिनि सायावसो सोनारसिगोन दा जुदिहे बै एक्जिस्टिं जिमान जि माने ट्राइबेल MLA मिनिस्टारफोर दङ बिसोर जुदि 25 नभेम्बराव माने रुल लायाबा स्टेन्ड लायाबा हयथ' गाबोन समफोर माने आन्दलना एकदम गिख्रंथाव जागोन जोंनि ट्राइबेलफोरनियाबो बेखौनो आङो जोंनिफ्राय माने आंनिफ्राय माने माने बुंनो सानो आरो लैहोर बाहागो लानांगोन मिथिबायना जों एज ए ट्राइबेल हिसाबै जों लैहोर जोंनि सोमावसारनायाव बाहागो लानांगोन जेरैबायदि बिसोरो बाहागो लादों ओंखारबोदों राजा लामायाव जोंबो गासैबो न'आव रावबो थासेबो थाङा जेरैबायदि बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाहैदोंमोन बयबो जोंबो माने मा खालामहैनांगोन बाहागो लाहैनांगोन नङाबा जोंनि जिथु माने मोनखानाय रिजार्भेसन बियो गोमालांगोन गाबोन समाव साख्रि बाख्रियाव जों मोननाय नङा माने इलेक्सनाव गेलेफैगोन जिमान जि माने इडुकेसन सेक्टरनि जिमान जि रिजार्भेसन बेयाव बिसोरो माने लाफायजोबगोन अब्ला जों ट्राइबेल जानानै मा ओंखायनो जोङो सम थानायावनो जोङो मा खालामनांगोन आन्दलन खालामनांगोन बिनि हेंथायै गसंनांगोन दे गोजोन्थों